खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर बे समाव मालती रानी मेडामा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो। दा बेयावहाय बेसेबांसिम मोजां खामानि जौगानाय खामानि नुदों आंथ' खुनु प्रमाणखौ नुवाखै दिनैसिमबो मोनसे जायगा खिन्था नैबे स्कुलखौ जों नुबाय लामा मोनसे देखाय बिथांमोना लामा बानायदों होनदों सायाव मेकआप खालामनाय पाउडार खालामनाय खिन्थु फाउन्डेसन हा खोनायनिफ्राय आराम्भ खालामनानै हाखर हाला लुथेनायनिफ्राय खालामनानै बबेबा लामा दोंसेखौ खोन्था जों नैबेखौ मावबाय होननानै बिथांमोनाथ' खोन्थानो हाया। दा बाथ्रा बेनो जे हाग्रामाया जेखौ मावनो हायाखै बेखौ बोसोरथामाव मावदों होनदों। हाग्रामाया थगाया खुनु दिन रावखौबो थगायफेराखै थगायनो रोङा बियो माने रावखौबो माने दाबि धमखि होननानै खोथा बुङा रायजोनि गोजोननायनि खोथाखौ बिथाङा बुंदों बेबायदि ओरैबायदि ओंखायनो रायजोफ्रा मोजां मोनो बिथांखौ सिम्पोलखौ। दा प्रमद बर'आ हाग्रामा मावनो हायि खामानिखौ मावनो हादों नंगौ माखौ थगायनायखौनो प्रमद बर'आ मावनो हादों आरो बिनि थगायनाय सोलिनाय माने दफा मुफा खोथा बुंनाय एखेबारे बे खामानिखौनो बिथाङा मावनो हादों आरो बिथाङा दिनै बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय जे षड़यन्त्र खालामो बे जोबोद मुगैथाव आरो बेखौ खुनु दिन खालामनो हाया खारन बे बिटिसिया गोबां जोंनि जोहोलावफोरनि मुंख्लं सहिद आरो साफ्रोमबो बिटिसियाव थानाय हारसा बर' जायखि हारियानो जा मानो बयनिबो गोलोमदै दं बेहाय रायजो राजानि थै दङ बेहाय थै आरो गोलोमदैजों सोरजिजानाय बे बिटिसिखौ जोङो थांनानै थासान्दियाव अलखदाव खोख्लैनानै दोननो हाया। बिपिएफआ पलिसि गैया बिपिएफआ जुदि पलिसि गैयाबा 2003आव जे एकर्ड जाबाय इन्टारिम गभर्नमेन्ट दादों जे 40टा समस्ति मोनबोआखै होनबा आइनजों बे आइननि गेजेरजों लाबोनाय 40टा समस्तिखौ हाग्रामा महिलायानो दाफुंदों सिस्टेमजों दायाखैब्ला बे 40टा समस्तिया बोरै फैखो बेनिफ्राय बे 40टा समस्तिनि गेजेराव जे 30टाया रिजार्भ मोनबाया अपेन आरो मोनबाया रिजार्भ फर आदार्स बेफोरखौ सोर खालामा जुदि पलिसि गैयाब्ला बेनिफ्राय मोनब्रै जे जिल्ला दाफुंबाय बे मोनब्रै जिल्लाखौ सोर दाफुंखो दा बे बाथ्रा इउपिपिएलआ जेखि बुङा मानो हाग्रामानि खामानि मावनायाव माखासे सिस्टेम दङ आरो एकर्डनि आयेन बायदि बिथाङा खामानिखौ मावदों। जेनेरेल काउन्सिल फैखांनायनि उनाव 40टा डिपार्टमेन्ट जे मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्टनि थाखाय 40टा डिपार्टमेन्टखौ सेटआप खालामदों प्रत्येक महकुमायावनो साब डिभिजनखौ गायसनदों बे 40टा डिपार्टमेन्ट जे फैबाय बिनि अफिसारफोरखौ सेटआप खालामनाय बा अफिसाव जेसेबां एमप्लयिज नांगौ 4 ग्रेडनिफ्राय आराम्भ खालामनाय अफिसार लेभेलसिम बेखौ सोर खालामा बे हाग्रामा महिलारिया बेखौ 2005नि फ्राय 2010नि सिगाङावनो बेफोरखौ मावफुंदों। बिनिफ्राय दा जुदि सिस्टेम गैयाबा साख्रि होनायनि सिस्टेमा मामोन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ मोनसे आयेननि गेजेरजों 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ बिटिसिया गावनो साख्रि होनो हानाय जे बेबस्था दंमोन बे बेबस्था हाग्रामानि नङाबा इउपिपिएलआथ' बानायाखै दिनै जे समस्तियाव थानानै बिथांमोना दिनै इलेक्सन गेलेदों बेफोर सिस्टेमा गासिबो हाग्रामा महिलानि दैदेननायाव जानाय आरो जेसेबां डिपार्टमेन्ट जाय डिपार्टमेन्टखौ लानानै बिथांमोना इएमखौ लादों बे डिपार्टमेन्टफ्रा हाग्रामा महिलारि बानायनाय आरो बिथांमोना दिनै हा राननायनि खोथा बुंदों बे हा राननो हानायनि आयेना बबाव दं बिटिसि एकर्डआव दङ बिटिसि एकर्डआव थाखानायखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो माने पाट्टाखौ होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों मानो होनोबा एकर्डआवनो दङ जे 2003 सननि 10 फेब्रुवारिनिफ्राय जायफोर बिटिसिआव दं बिसोरो बिटिसि बासै ओंखायनो 2005नि जेसेबां भट होनो मोननाय बिथांमोनानो बिनि नागरिक जाबाय जेब्ला बिथांमोनानो बे हानि सायावबो अधिकार थागोन बे आयेनाव फैखानाय आयेननि बाथ्राखौसो बुंदों खिन्थु माब्लाबाबो हाग्रामा महिलारिया बुङाखै जे बिपिएफनो जाय भट होग्रा बिसोरल' हानि पाट्टा मोनगोन बा बिसोरल' आसनिखौ मोनगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुङाखै नाथाय दिनै इउपिपिएलआ स्वयं उर्खावगोरा ब्रह्मआ दाख्लै 6 तारिखआव बेंटलाव फैनायाव बाइ इलेक्सनाव बिथाङा सासे केबिनेट मन्त्रि बिथाङा समाय लादों संबिधानखौ लानानै जे पक्षपात खालामा बिथाङा मा बुंखो जायफोर इउपिपिएलआव गैया बा बिजेपिआव गैया बिपिएफआव थानाय कंग्रेसआव थानाय दस्रा पार्टियाव थानायफ्रा रावबो अरुणदयखौ मोननाय नङा अरुणदय मोननायाथ' माखासे क्राइटेरिया दंना नियम दङ ओंखायनो आं सोङो आरोखि उर्खावगोरा बा प्रमद बर' बे बिटिसिखौ सोरजिनायाव बै आइजोफ्रा जायफ्रा हयथ' सोरबा एक्सट्रिमिस्टनि सोरबा एनडिएफबिनिबो बिमा थानो हागौ
सोरबा मुंख्लं न'खरनिबो थानो हागौ जायफोर माने अरुनदयखौ मोननो हानायनि क्राइटेरिया दङ बिथांमोनहा BPF जों थानायखाय बिथांमोनहा मोनला नामा बा बिथांमोनहा दलखौनो खालामाखिसै बिथांमोनहा मोनला नामा होमबा नों जाथिखौ मा सिबिनो नागिरदों प्रश्नआ बे दिनै बिसोरथ' एखेबारे थगायनानै नंखाय माने आइजोफोरखौ प्रलम्भन देखाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होगोन होननानै बिसोरो ज' मिटिङाव लाङो जोंनि गेजेराव दिनै बिमाफोरनि गेजेराव प्रलम्भन लब देखायनानै थगाय जे मोनसे गोसोखौ दुरबल खालामदों बे मुगैथाव आरो जों बेखौ निन्दा खालामगोन आरो BPFआ माब्लाबाबो खालामनाय नङा आरो जोङो आइजो BPFनि जानानै जों साफ्रोमबो आइजोफ्रा जाहाथे गावनि अधिकारखौ मोनो जों बेखौसो खामानि मावो